गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। जायखिजाया खामानि मावग्रा जेरै रिक्सा सालायग्रा, थेला बोग्रा, फिसा दखान होग्रा आरो कम्पानिफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। बैसोरनि थाखाय सरकारा मोनसे अनसुंथाइ लाबोदों। दानफ्रोमबो 3,000 रां मोननो हागोन। 18 निफ्राय 60 बोसोर बैसोनि खामानि मावग्राफोरा बे अनसुंथाइखौ अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। खामानि मावग्राफोरा दानफ्रोमबो 3,000 रांखौ सरकारनिफ्राय मोनगोन, जाहाथे खस्थ'यै खामानि मावनानै जाग्राफोरा जिउआव रांखान्थियारि आंखालनिफ्राय बारग'नो हायो। बेनि थाखाय सरकारा बे राहाखौ लादों। 60 बोसोरनि उनाव खामानि मावग्राफोरा बोराय बैसोआव पेन्सन महरै बे 3,000 रांखौ मोनगोन। बे रांखौ गाहाय मन्त्रि श्रम य'गी मानधन बिथांखिनि सिङाव मोननो हागोन। दानफ्रोमबो 15,000 रांनि खम खामायग्रा सुबुंफोरा बे सुबिदाखौ मोननो हागोन। बेनि थाखाय CSC मिरुआव थांनानै आर'जलाइखौ होनो हागोन। बेजों लोगोसे जन धन एकाउन्ट, आधार कार्ड बायदि फोरमान बिलाइ होफानो नांगोन। बे बिथांखिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय टल फ्रि नाम्बार 1800267688 आव कल खालामनो हागोन। MP नबकुमार सर्नियानि ST सार्टिफिकेटआ केन्सेल खालामजानायनि सायाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिदों। MP नबकुमार सर्नियाया बर' कसारी होननानै ST सार्टिफिकेट लादोंमोन, नाथाय बेखौ आसामनि सिकिउरिटि कमिटिआ केन्सेल खालामबाय। बेनि सार्टिफिकेटआ जेबो खामानि गैला। बेनि उनाव दायो MP मासियाल' दानजानांसिगौ आरो बेनि साजा मोननांगौ होननानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदों। बेजों लोगोसेनो नबकुमार सर्नियाया MP बिसायख'थि गेलेनो थाखाय सिन्था खालामनो हाया। रायजो राजाया बेखौ लानानै रोखा जानाया मोजां होननानै बिथाङा बुंबावदों। BTR सरकारा सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड सुंद'यै CSB खौ दाफुंनानै होबाय। आयेननि गेजेरजों आरो आसाम सरकारनि गनायथि मोननानै BTR सरकारा सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड सुंद'यै CSB खौ दाफुंनानै होबाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि थांनाय समाव रायजो बेंगिरिनि खुंथाय समाव सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ BTR निफ्राय बोखारना लांफिननाय जादोंमोन आरो बेबादिनो माखासे समसिम आयेननि गेजेरजों गोबां नाजानाय आरो आयेनारि बिजिरनायनि गेजेरजों बेनि उनाव आसाम सरकारनि गनायथि मोननानै BTR सरकारा सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ दाफुंबाय, जायनि गेजेरजों 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिफोरनि थिसनथाइ होनो हासिगोन। सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डआव चेयारमेनजों लोगोसे गासै सा 9 मेम्बार महरै थिसननाय जादों। बेनि गेजेराव चेयारमेन महरै सायख'जादों बाक्सा जिल्लानि दीपक कुमार बसुमतारी आरो बेनि उनाव दं मेम्बार महरै उदालगुरि जिल्लानिफ्राय सामिरान सिंहा, क'क्राझार जिल्लानिफ्राय जिरेन कुमार बसुमतारी, चिरां जिल्लानिफ्राय अबु सायाद आनसारी, तामुलपुर जिल्लानिफ्राय करण बाहादुर छेत्री, क'क्राझार जिल्लानिफ्राय बिभूति बरगयारी, बाक्सा जिल्लानि आरती बरदलै आरो बेनि उनाव उदालगुरि जिल्लानिफ्राय सियामल सरकार आरो बेनि उनाव जोबथायाव क'क्राझार जिल्लानि बिबेकानन्द नार्जारी बिथांमोना मेम्बार महरै इन्टारिम सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डआव थिसनजादों। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मोनसे गिदिर फोसावथाय होदों। फैगौ लक सभा बिसायख'थिनि सिगां हादरनाङैनो खा आयेनखौ बाहायनाय जागोन। उत्तराखन्ड रायजोनि उनाव आसाम केबिनेटआबो रोखोमसे नोगोरारि आयेन एबा इउनिफर्म सिभिल क'ड बिलनि सायाव सावरायदों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनायाव बे गोनां केबिनेट जथुम्मानि सावरायनाया जादों। रायजोनि आयेन आफादाव जथुमनाय केबिनेट जथुम्मायाव इउनिफर्म सिभिल क'ड बिलजों लोगोसे बाजेटनि सायावबो सावरायदों। आसाम केबिनेटआ रोखोमसे नोगोरारि आयेन एबा UCCआ आसामाव जोबोद गोनांथि दं होननानै बुंदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। मख'नो गोनांदि BJP दोलोजों खुंजानाय उत्तराखन्ड रायजोआ बावैसो सिगां इउनिफर्म सिभिल क'ड बिलखौ बारहोनो हानाय भारतनि गिबिसिन रायजो जादों। बबेखानि इउनिफर्म सिभिल क'ड बिल, जायखौ आसामाव थिसननाय जागोन, बेनि थाखाय रायजोनि सुबुं अनजिमाजों गोरोबनो ड्राफ्ट खालामनाय जागोन। आसामाव ट्राइबेलफोरखौ इउनिफर्म सिभिल क'ड आयेननिफ्राय रेहाय होनाय जागोन होननानै बुंथिदों गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों, जों सिगांनिफ्रायनो उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो गोबां हाबा जानायजों जुजिगासिनो दं। बेनिखायनो आसामनि थाखाय इउनिफर्म सिभिल क'ड बिलआ माखासे सोलाय-सोल' थागोन। बनसुनि गोख्रों बिथोनजों क'क्राझार फालांगि मेलानि गेटआव
बर' रावजों लिरफिनबाय। असमिया रावजों लिरनायखौ बनसुआ गोख्रों हेंथा खालामदोंमोन। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ क'क्राझार सहरनि राजमेला फोथाराव 8 फेब्रुवारिनिफ्राय खुंफुंजानाय क'क्राझार फालांगि मेलायाव बर' हांखोजों लिरनाय नुयैखाय बोखारनो आरो बर' हांखोजों लिरनो गोख्रों दाबि दैखांदोंमोन। बे फालांगि मेलाया 8 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 18 फेब्रुवारिसिम थागोन। मख'नो गोनांदि मिरु बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुनि नाजानाय आरो खावलायनायाव बर' हांखोजों लिरफिननायखौ नुनो मोन्दों। सासे डक्टरा अपारेशन थियेटार रुमाव प्रि वेडिं शुट खालामनायनि थाखाय सासपेन्ड खालामजाबाय। बे जाथाया जादों कर्नाटक चित्रदुर्गा जिल्लानि बरामासागर सरकारि देहा फाहामसालियाव। कर्नाटकनि सावस्रि मिनिस्टार दिनेश गुन्डु रावआ बे जाथायखौ लानानै बुंदों, सरकारि देहा फाहामसालिया रायजो राजाफोरनि सावस्रि फाहामग्रा जायगा। बेवहाय बेबादि खामानि मावनाया आयेननि बेरेखा जादों होननानै बुंथिदों। बेबादि आब्रुथि गैयै खामानि मावनाय डक्टरनि मुङानो जादों अभिषेक आरो बिखौ कर्नाटक सावस्रि बिफाना सासपेन्ड खालामबाय होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।